खन्थाइनि मुं अनजालिनि गोथार जुलियाव खन्थाइखौ दैथायहरदों आब' अनजालि बसुमतारी, जिल्ला चिरां। फैदो दानिया बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। अन्थाइ बिखा नों अनजालि, दिनै नोंनि गोथार जुलिनि सिगां नोंथ' आंनि गोरबोनि फंसे रावबो खोनासंलांदिया। नै अनजालि, न' बांनि निखावरिमोनब्लाबो अननाय गोसोनि निखावरि नङामोन आं। महर मुस्रि गैयाब्लाबो नोंनि अननायनि थुलुंगाजोंनो इयुननि सिमाङाथ' गोजोंथारमोन ना सना। नोंनि अननायनि बिबायारिमोनब्लाबो आं सहायगौमोन, नाथाय अब्लाबो आंनि गोरबोनि गलाब बिबारानोमोन सना। दिनै नोंनि जुलिनि हरखाब खौराङा आंनि खोमाखौ आलौहोजोब्बाय सना। गोरबो बिखाया बांग्रिं बायदि लोहो लोहो खमफिजोब्बाय, खर' मेलेमा सार अन्थाइ गावख्रुबजाबाय। नोंथ' बहा मिथिबावनो सना, आंनि जोनोम सानाव, जों सानैनि मोजां मोनज्लायनाय सानाव नों होनाय अननायनि मुवा बेसादफोरखौ आं दा मानोबा दिदोमै दांनाय बिलिरनाय बिखायाव बोजबनो हाला सना। नाथाय मा खालामनो, अनाबाबो आं थानो हालिया। बै समाव नों आंखौ जौ सिगारेटनि गोजानाव था बुंनाय रावा दिनै माथो आंखौ बेनिसो लोगो खालामलांबाय। दे सना, नों लिंहरदोंबालाय आं थांगोन, नोंनि गोथार जुलिनि सानाव नुजाहैथारगोन। नोंनि साख्रि आवला फिसाइखौबो नुहैगोन जेब्ला। आंहा जेबो राहा गैला। आंनि मेगनाव दिनै आसारनि अखा दामब्रायासो जुब जुब हाथारबाय रजे। गोरबो सानस्रिफोरा, थांना थानायनि मिजिंफोरा फारि फारि गिसि गाबोनो हमबाय। आरो बेल' नङा सना, 7 बोसोर मोजां मोनलायनायनि आंनि गोरबो बिखायाव हाबहाबनाय दाहा बिदांफोराबो नोंनि गोथार जुलिनि मन्दबाव जोंनाय ब्लाव ब्लाव अरजोंनो खामग्लि जाजोबथोंसै सना, खामग्लि जाजोबथोंसै। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।